गाइसमोन बेहाय मखलाबबाय थादों आरोना थ' बेनिखायनो दसे दोनथ'नि आरोना लाजिनाय मोनोना एसे गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय सिगाङाव आंनि मान लाजिदों नों बुजाखै आं नुमान लाजिबाय थादों नोंलाय लोगोफोर दा जोङो नै जोंनि आङो माने दाखालिहाय माबा खालामदोंमोन नालाय माइ गायदोंमोन नालाय थ' माइ गायनाया बेसे देरखो माइ ओंखारबाय ना ओंखाराखै बेखौनो नोंथांमोनखौ खिथिगोन गावदाङाव फायफादों बिराद लाजिदों गावदां खिथिनो होलाय खाना गिसि खाना फैदों गावदाङा स' लोगोफोर जोंनि गामिनि भिउखौ नायदों इमान मोजां नुजायो हामा भिउआ हामा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो होमबा जोङो थांबाय थानोसै ना मा होनो बिसोरो मा ओंखारदो महा रेनबो ओंखारदो गाइस माने रेनबो केमेराजों माबाबा हे गावदां माने एसेबां लाजि नोंलाय बर' मा होनो रेनबोखौ साइक्लं ओरैबायदि मोजां भिउ फैदों इमान मोजां नुजायो खानालै थां भगबान गाइसनि आंनि बिबारखौ चेन्ज खालामनो होबाय इमान बरिया लादोंमोन आङो गावदाङा आं इमान बरियानो बिबार खाना लाबोदो र' भिडिअ बानायबा लांगोन होननानै एखेबारे माबा खालामबाय गेरें गुरुं बिबारखौ मा होनो सेफायजोब्बाय आरो लोगोसे न' सिगाङाव थाबाय थानो बानानै गामिनि भिउखौ लानो फैबाय आरोना दा नोंथां रेनबोबो ओंखारदों नोंथांमोना नुदों मेंबाय अखाबो थाइफेरबाय थादों होमबाबो आं भ्लग लाबोनानै फैबाय ना मा होनो गाव आरो ओंखारबावदों रेनबोआ आरो ओंखारबावदों नैनिफ्राय नैनि खालामो खोमा नोंसोरनि स्कुला मा नाम खिथालाय आं गिदिर जाबासो हे बाजैनि भिडिअ दख'ना आं दङमोनलै नायनो र' होननानै गिदिर जाबासो लुगैगोन आरो दा नायनो आं इदिमोन होननानै दाथ' बियो भिडिअ खालामजानो लुगैयाना अखा थाइफेरबाय जोङो भिडिअ खालामनो फैनाया नै हाखराव नोंथांमोना नायनो हागोन अखा थाइफेरजोब्बाय नै दा जोङो ओइनि दंफां सिगाङावसो थादों नै दाखालि बाव जिथुनाखि आंनि रंगियाव थांनाय दख'ना बानाय भ्लग एगारदोंमोन बेयाव बहुत मानसि आंखौ बहुत अननाय होदों बेनिखायनो थेंक इउ स' माच दालिदो आरो सयाबिन आरो थास' आलु बिदि मानसि फैसोदो लाजिनायसिन मोनो डेडलि होनगोदानाय लोगोफोर बेनिखायनो आं स्टिकफोरखौ इउज खालामा आरोना खिथिदो ना बुंगोन नालाय बेनिखायनो आं स्टिकफोरखौ इउज खालामा आं दुब्लि माइ गायनाय नैथिं आरोना दा नैथिं थांगोन जोङो नैथिं लामानै नैथिं थाङो मोननैखौ बारनोसै आं दा नै मस्थ' करि बारबाय आङो जेब्राखौ हागोन हाया नोंसोरना दसे थानि र' एकदम लुवार बा माइ ओंखारबाय संकल्पना माइ गाइसमोन नायदो नै आं माइ गायनाया माइ ओंखारजोब्बाय नै इसां देरबाय जावसो दसे न' लोगोफोर ओरैबायदि मोजां आरो जोंनि गामिया ओरैबायदि भिउआ ओरैबायदि मोजांखाय मानसिफोराबो भिडिअ खालामनि फाय नोंखौ मोनाबाबो फाय गाइसमोन आबाइखौ दाखालि खिथिदोंमोन नालाय थ' दिनैबो लिंदोंमोन आरोना थ' फायाखै नै मानसिया बिराद गाहाम मोन आरोना इसोरबो भिडिअ खालामनो मोनबाथाय नुयो आरो मबाइलफोरखौ नुफेरो नालाय आं भिडिअ खालामनानै खिथिना होयो बहुत मानसिफोरा नुयो आरो मानसिफोरा बुङो नोंखौ नुदोंसन दाखालि मबाइलाव ओरै खालामदोंमोन होनना बुङो नालाय थ' बिराद गाहाम मोनो आरो थ' बेनिखायनो खालामजानोबो लुगैयो आरो इसोरा किसुमान हामा मोनो हामाफोरखौलाय मा होनबानो आरो मोजां मोननायफोरखौ मोजां मोनलांबाय थानांसिगोन आरो दा इसोर मोजां मोनो नालाय बेनिखायनो खालामो आरो लोगोफोर दे मा फाग्लि बायदि बिहामजो बिलाय मा हाग्रा गेजेर भिडिअ खालामबाय थायो होनना बुंगोन आरो बेनिखायनो
लोगोफोर दा आङो दसे रिल्स बानायगोन आरो रिल्स बानाय टाइमावसो मोनो जोंहा कल्पना न' आरो हारसिं सिरि सिरि फट' थिखांबाय थायो आरोना उनथिं थांनानै खावथाया उनथिं आरो आं जुदि बुरैबाके नायहरो आरो दोनथ'बाय आरो फट' थिखांनायखौ बेबायदि आरो बिराद लाजियो माने मा होनो हाया मख'लाब्बाय नैथिं गाइस सोरबा थाबायनो फैदों आरो रिल्स बानायनो नागिरदों मानसियानो फैबाय थायो लाजिनो मोनो गाइसमोन माबा नालाय मोसानो रोङा नालाय बेनिखायनो लाजिनो मोनो थाब थाब थांदों आं भिडिअ खालामनांगौ लाजिनो ओंखारदों आंखौ थाब थाब थांदो हा दे थिखां जालायनि थाखाय दे थाब थाब थां आं मोसानो नागिरदों दा नोंसोरजोंसो मोसागोन दे बैसागु इबोरिया बुदै भिडिअ लादो हाय होनांगौ हाय होनाबायनो हाय होन रेन हाय होन बाय बाय साबसक्राइब लाइक खालामना होन साबसक्राइब होन subscribe like like good night bye bye Nunda dancer nu kada deh. थांबाय दा रिल्स बानायनोसै आङो दा